जाग्रा खाजायानो गैया माखौ सिन्था खालामदों नोंलाय आं नाफाम जागोन लाबो बस लाबो नाफामा आंनि मुङा जाख्लब आं बयखौबो खालामगोन खाख्लब माखौ सिन्था खालामदों बोरमा आं दंना अके बस follow me Oi! Mas deh! Bos, mas kita ekono painai boleh paile দিব কি নো পাই নাই bos mas kita painai paile boleh দিব কি না পাই নাই খারবাই বস লাগাই দাও Salah, kami harus sesuatu masih karena bilai. Susah kok.